Reels lawan ada na berarti. So दिनै भिडिअ जाहैबाय दिनै मामिनो जों सरप्राइज लांनो नागिरदों आरोना so दिनै जोङो मामिनो मबाइल गोदान लांनो नागिरदों आरोना मामिया माबायदि रिएक्सन जायो नोंथांमोना नायलांदो आरोना so दायो जों दंफैयो जाहैबाय दखानाव मबाइल लांफैदो आरोना मामिना मबाइला एकदमबारे बायलाक्सिना जाबाय नालाय ओंखायनो so दायो नोंथांमोना नायलांदो मा मबाइल लायो so दिनै दायो स्टार्ट खालामसै let's go सेम ही देख लो दही भी नहीं लगा खिन्थु दायो होनायखौ नुनो नागिरदों ये कलर है सेम देख लो हेलो खुलिदो ड्राइभराव नायनोसै ओपन है पोको अनबॉक्सिंग साफाखादा नोगोरनो ओपन ग्लास होदों बिदिनो फट'आ ब्राइटनेस के बोलो साकन बोलो फेसबुक मबाइला फेसबुक जोंहा सानैजों फट' लागोनसै वीडियो वाला फोटो वाह वीडियो वाला जा साफा नुबावो जाहैदों आंना साला नामा बे बांसिन कालार दङ बैक साइड को लाओ बैक साइड को लाओ मामिया मा रिएक्सन जायो नायनोसै लोगो लाबाय पक' मोजांथार मबाइला साफा नुयो फट'आव मामिया गोदान मबाइल मोनना माबायदि जायो नायनोसै बाबानि प्लेन आरोना बियो माबायदि रिएक्सन जायो नायनोसै खोन्थाथ'वाखै जोङो सानैजों फैखुमादों आरोना लोगोफोर धूप है भाई वो पीछे छानने हैं दायो मामिनाव दिन्थिनोसै आरोना लोगोफोर माबायदि जायो नायनो थांसै जों दायो थौ लांफैदों आरोना थौथ' नङा साहा फुदुंग्रा एकदमबारे मामुलि थरिसि साहा फुदुंग्रा गोदो चिकदो सा No, no. ಕಂಪ್ಲೇಂಟ್ ಮಾಡ್ಕೋದು ಒಂದು ಗವರ್ಮೆಂಟ್ नै हाथाय दंमोन अल कफि लानोसै गिदिर गिदिरथार ಇದು ಚೆನ್ನಾಗಿದೆಲ್ಲ ಬರೋಣ ತಡೆಯುತ್ತೆ ಅದೇನಾಗಲ್ಲ ಈ ರೈಟ್ ಹ್ಯಾಂಡ್ ಕೊಡ್ತೀನ ಬಂದವನೇ ಅಲ್ಲ ಅವಾಗ फाथै लानोसै ಇದು ಚೆನ್ನಾಗಿಲ್ಲ ಈ ಥರದ ಕೊಡಿ ಖಾರ ಫುಲ್ ಖಾರ
जोंना नै कानाडाफोरनाव बानलुखौ बिदि टेस्ट खालामलायनांगौ आरोना मानो होनबा बाहाय बांद्राय गोसा मोना आरोना बानलुखौ एकदमबारे हाथायाव मा गोसा जादों ने बेखौनो लानोसै आरोना नै जा गोलाव गाजर लोगोफोर मिनिनोसो ओंखारदोंमोन आं जा गोलाव गाजर जोगोनारा मा कालारनि माइरं लांफैदों आरोना जोङो बाहाय फैदा मम्मी रिल्स लानोसै ना जोंना रिल्सआ मामोनलाय माबा खानि जालायलायनाय देनजारसखा खानि जालायलायगोन आरोखि ओमफ्राय बोबायलायनायबो दङ बेखौ मा संगासिनो दा बयलार सबायजों जानोसै सबायजों नुबाय नंदां जाहाथे हानफैदोंमोन मासि दा मालै खानाय एकदमबारे बरिया खानांगौ सारायाव लखबनानै दोन दावरावल' बिसोरो आं ससे होजोबनाय दे बोरैबा साइज नुगोन दा बिथिंनो थिंनो ना नोंखौ फिदिंग्रोगोन दै र' 3, 2, 1 3, 2, 1 start आखान्थिबाव दे आरो फैदो एसे सिदाथारा जाबाय आखाइ हरदो दानिया मा बुस्थुलाय बुंगोनथ' मा बुस्थु मा बुस्थु होनदों दे खेवदो हानाय नंलादां खेवदो सना मा दे मम्मी मोनसे माखौ बुङो बुंदो दे दे बुंदो नाफाकुल नाफाकुलनो मा साइसनायनि बरिया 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 खेवदोथ' आनबक्सिं सरप्राइज रिल्स लाबाय थादो ना बारा हारसिं लोगोफोर मबाइल गोदान लाबोदों आंनो माबासो बायदि नों फखसो बायदि सनिया मिन्थियामोन दै जों लाबोगोन होननानै कहाँ देखा छोटा मोबाइल स्क्रीन टाच है दाउजों सबायजों संदोंबा मोनबाय आरोना लोगोफोर जानांसिगौल' आरो एक्सट्रा फाजा आरोना टमेट' फिसाजों एवदों नै सबायजों दाउआ सबायजों दाउजों नै दाउ फाजा जालायबाय जोंहा दिनैनि ओंख्रिया मबाइल मोननायनि गोथाव संबायदां मामिया सबाय रुनानै दोनखादोंमोन आं दाउ लाबोबाय इबो मोनबाय दे ओंखाम ओंख्रि लारिया खाथ्राखौ जायो
जोब्बाय बिनाया दाबो जाया ओमफ्राय